आमबासा पेज खबजाक जगन्नाथ पुरी मग पारानी खरकसा बुखुक बिनि मुं अनुमा मग बोसाइनि मुं जयबाम रियां ताखक जयबाम रियांनि बिहिक बुखुक अनुमा मग थांनाय 19 तारिख 8 मार्च 2023 नि सालमारिओ आमबासा बाजाराव हाति इंनानि हिनै नकनि अंखरै हातिओ फाइमानि फियाबा अजराओ बुखुक अनुमा मगनि यागो रां कै फियाबा ओ रां कै फानो ब फाइखा यागो एटीएम तयै फियाबा गारिओ सकपाइमानि यागुलो बोसाइनो फुन खाइखा बुखुक अनुमा मग आनि यागो रां कै गारि बारारि फाइगारि हिनै बोसाइ जयबाम रियांनो बिहिक अनुमा मग बोसाइ जयबाम रियांनो फुन खाइखा रांनि फाइगारि आनि यागो रां कै गारि बारा हिनै फियाबा बोसाइ जयबाम रियां फायै बिहिक अनुमा मग न ब 200 टाका रांनि फाइखा गारि बारा हिनै फियाबा निनि थाने ताइ रां दं हिनै बोसाइ बिहिकनो सुंपुरु बिहिक साका आनि यागो एटीएम कार्ड तै फाइजाक तंगो रां कारि ओइ आं हाति ओंगै फाइनाय नगो हिनै अनुमा मग हाय हिनै बोसाइ जयबाम रियांनो साइ कलां माने कक्तमा सावै खनारिखा बोसाइ जयबाम रियां फियाबा ताबु बनगो किफिलि सकपाइलिया ताखौ जयबाम रियांनि बिहिक बुखुक अनुमा मग फियाबा साबाबाय थांखा सेलाबाय थांखा ना बोरै बायदि थांखा पियां मकमावै थांखा ताबुबो खोज खबर कै फन खाइबो फन हाबिया हायनि साका ताखौ जयबाम रियां ताइ लुकरनो कयखा बिहिक अनुमा रियांनो जेसा जागा फानो लुकराव नुगै तंखा हंके ताखौ जयबाम रियांनि फन नाम्बारो फन खायै साहानानै ओंथो हिनै कयखा लुकरनो ताखौ जयबाम रियां खोनानायदि ताखौ जयबाम रियां लुकरनो बिहिक मामा तयै ताम कक कसरखा खोनानायदि चिनि ककटिन बिसिंतै ओ कक्तमा ओ मांफ्लिरंनो मसे ब फाइलि आं थांखा इनके बनि यागो रां फकुरुय गारि बारा 200 टाका रहबो बनो इनके ब एटीएम तिलां थांगोय बाजाराव थांगोय एटीएम नि रां पिख्लायगोय बाजाराव खाइ फाइनाय हिसाबता एमने बरा थाना हनै थांमानि कुनु साइडाव गदखला हि कुनु मुसा साजा गया ब बिनि बुजु चों थामाफोनो नुरो या बनो इनके गारियो तंगोय ब फुन खायो आनो फुन खायो गारि बारा माने तुलां यां थांगा ब इनके परे आनो फुन खायो साइनो आं गारि बारा रह खाबो बनो निनि बोरै तांगै नगनि अंखरनानि नां वालाय सौलाय रक गोदां नगो केसे केरें रक गोदां लाय आसो वालाय रो बरले तो कुरुय इनके उको शुक्रबार दिनो आं कामो थांगो दो इनके फुङो माइमुय माने संमानिया हिए बनि माबाय किसा बनो हिजाखा इनके बनो दे बुखातुगो दे बरेना थांखा बुजले दे थांखा तम गतो कुनु साया इनके सारोयो पो सातुङो ब मासोमे किसा वालाय थांखा इनके सारोयो आं एटीएम नि माने ओ दुकानि बु रांबु टिख्लाय बिमाया इनके साका बनो रां टिख्लाय बिमाया नखाना आनि एटीएम तुलांगोय बाजाराव से टिख्लाय ना चिंसो निनि बुखावले तामरो वानसुं ताखु नमपुरा फुलौबिने सादि नों तामरो नि वानसुं नि बुरिनो कुनु जागा रक थांगानो नि रक वानसुं ना कि बुइ बाय रक थांना नि रक वानसुं केबो बाय रक अब तो सामान्य जे बथामानि 3 घंटा परे के तां तो कुनु कुस्ता से सियां थांका बथामफ्रु लासो कल मासाओ 12टा दि 1टा दिगिओ एक बार मासा खाइके ब फुन रिसिभ खाइका बसाओ एटीएम गानाओ से ताबुनु परे फुन खाइदि किसा सागोय आंके तंका अलो फुन खाइदि के ब आंते वाइसा कल खाइका 2 बार 3 बार रिंखा एर परे के ते कल हाबियां ओमफ्राय निनि बिहि तो अनेक दिन समबै कुमाव जमनि थानायाव मिसिं दाइ रक दियाबो दिन थामानि सरोनो थानावो थांगोय चों आमबासा पुलिस रके सावो नरो ताबो कंप्लेंट तो खाइका इनके को ताबो चोंखो तो आसु काम दिली ले माने को दाइतु ले खाइमानिया किसा बालो नाय ननि केस को किसा माने लेट नाय माने लेट बोलते तो चोंतो दे बरफ तो बरन तो खाइया तो बानि ऊपर तेबु तंगो हिसावो इनके तेनि ऊपर नि के बरफ 1 मास रो 1.5 मास रो फियाबा बरो नांना हिसाबता ओंखाय नरक ताबो चिनि चेनेल नि बिसिंतै माया गोनांथि प्रासल लुकरनो तामनि नों कक जाबना मुसुंनि बुरैनि बागै सायखनाय
angke ko khorchana muchumo khe to je nongnai ro boro kisa contact khai salame ke ongnai bo ani buri no kma thang boro chela bai dongkha sabo bai dengkha bo baire dengkha parao dengkha boro Jara jaga nugui tongnai jara no nogo mitana takuni mungtam sagradi ani bumung khe joibang onkhay nini o parani mungkhay bo parao to Jagannathpur nin burini mungtama Onumamok nini cherai daw ba ani cherai mungtama bo ni bumung khe to Sahil Riang